जितु खौरांगिरि खौरां लाफैग्रा लोगोफोरखौ हामबाय होनो जोंखौ खबर लाफैनायनि थाखाय जों दिनै दलापारा डायरी फार्म कअपारेटिभ ससाइटि मोनसे सालायगासिनो दङ। जोंनियाव दायो 40 जन मेम्बार जानानै दङ आरो फैबाय थानाय समाव नैबे साननैनि उनावनो जोङो 80 शेयार हल्डार थांगासिनो दङ। जों 40 जन आरो हिनजावफोर सोनायनि मोनसे जों माबा लाखाबाय प्रस्टेप एजिएम खालामनानै जों लानानै दङ। बे जाबानो जोङो 40 जन जोङो शेयार हल्डार जासिगोन। जोंनियाव दैलि दायो गाइखेरा 650 निफ्राय 680 सिम दङ। फैबाय थानाय समाव नभेम्बर डिसेम्बराव जोङो 1200 बारलांगोन जोङो। जिहेतुके 40 जन फैबावगोन बेयो आरो जोङो जेनेबा 1500 सिम खाथियाव जोङो टारगेट मोनसे लादों। थ' जोंहा गाइखेरा जोङो बेयावनो जों मेनुवेलि पेकेजिं खालामो 1 लिटार आधा लिटार आरो बाखि मालाबा जोङो थानाय जितु बन्दफोर जायो बेफोरखौ जोङो पनिर बानायो, क्रिम बानायो। पनिर बानायनायावबो जोंहा बिराद बेजाल जानानै दङ। जोङो बनजोंसो पनिर बानायो। जोङो बननि सोलायै जोङो मिल्क मिशननि आन्दाराव पनिर बानायनाय मेसिनखौ जोङो मोनोबा बहुत मोजां जागोन जोंनि थाखाय। आरो जोङो जोंनि गाइखेरखौ जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव फानहैयो। जोंनियाव 6 जन मिल्क मेन दङ, बिसोरो फानहैयो। लांलाय लाबोलाय जोंहा बहुत लामाफ्राबो मोजां नङा दायो। जोंनियाव बे गलन्दि दालाङा गाज्रि जानानै दङ, बोसोरनैसो जाबाय। थांनाय नैबे दैलांसोआव जोंहा TLCC मेम्बार मिस्टार रुजुगोरा सारा जोंनो बानायना होदोंमोन अननानै। बेबो दैबानाजों एसे गाज्रि जाफिनबाय। जा गाइखेर लांनायाव बहुत प्रब्लेम जायो आरो बेजोंनो जोंनि ओनसोलनि कलेजाव थांनाय गथ'फ्रा बेजोंनो थांजोबो आरो बेमार आजार लांनाय बेजोंनो लांजोबो। आरो खाथि खालानि ओनसोलनि जितु बिजनेस जोंनि माबायाव बाजाराव हाथायाव जितु मैगं थाइगं बायदिसिना लांनाय बिराद प्रेसार जाहा बेजों गिदिंनानै थांजोबनाङो जोङो। गोजान लामाजों। आरो जोंहा कलेज फरायफाबाय थानाय गथ'फ्रा जायहा बे खाथि खाला स्कुलाव जितु 1 किल'मिटार बे बारबानो मोननाय बेफोर एकदम गिदिंनानै 7-8 किल'मिटार जों गोजानजों थांनांगौ जायो। बेनि थाखाय सोरबाया मालाबा अखा हाबा थांनो हाया आरो मालाबा सोरबाया स्कुलावबो थांनो हाया। गारि घराबो गैया, किसुमाना साइकेलजों थांनायाबो बारसोमनानै थांनांगौ जायो। सोरबा बेजोंनो साइकेलबो गलांलायनाय जाबाय नै दाखालि बावै। अनेक समस्या जाहा बे दालांनि थाखायनो। आं फैबाय थानाय समाव नैबे दानि जितु सालायबाय थानाय सरकारखौ एसे नायबिजिरनानै बानायना होगोन होननानै आं आसा खालामो। नोंथांमोननियाव जिहेतु गोबां गाइखेरै माने बेयाव प्रडाक्सन जायो, दा बेखौ फाननानै बेसेबांसो माने बोसोराव बेसेबांसो माने जोंनियावथ' उइकलि बेसिसाव दायो जोङो दिनै जोंहा प्रत्येक बुधबाराव जोङो पेमेन्ट होयो। जोंनियाव 2,80,000निबो बारा जों पेमेन्ट होनाय जायो दैलि। ओमफ्राय जोंनियाव जितु टार्नअभार इयारलि जोंनियाव 2 कौटि 2.5 कौटिसिम जोंहा जोङो माबा खालामो जितु सरकारि अडिट जोङो खालामबाय थाखायो। जोंनियाव गासिबो जितु डकुमेन्टस आपडेट जोंनिया
सरकारि अडिट जाबाय थाखायो आरो जोंनिया जिहेतु नोंथांमोना ससाइटि थाबाय बे ससाइटिनि मेम्बारनिफ्राय माबायदि लायो नोंथांमोना पार लिटार बेसेबांसो जों ससाइटि सालायनायाव माखासे नेम निथि खालामनानै दोननाय जादों प्रथमाव जाय बेक्तिया जोंनियाव हाबगोन बा जोंजों जड़ित जागोन बे मानसिखौ जोङो 3 मास 4 माससो ओरैनो जोङो नायग्रोनाय जायो मा सिस्टेम जेनेबा माब्रै लाबा मोजां जागोन थ' बियो जइन जाखांनायनि उनाव जेनेबा एजिएम खालामनानैसो जोङो जइन खालामो बियो जेनेबा जोंनि नेम निथि जिथु मोसौ बियो बायथारनांगोन बियो मोसौ बायाबा बियो जोंनिफ्राय जोंनि शेयार हल्डार जाखांनायनि उनावबो जों बेखौ बख'नाय जायो जोङो ड्राइ पिरियडआव जोङो जेनेबा 4 मासफोरल' जों दोननाय जायो बे सासे शेयार हल्डारखौ आरो जोङो बेयाव जिथु जोंनियाव जोङो जोंनि गाइखेर निफ्राय जेनेबा पार शेयार हल्डारनिफ्राय जोङो पस्टपनाव बायनाय जायो ओमफ्राय जोंनिया हजों 60 थाखायाव फानहैनाय जायो बेबायदि जों ससाइटि सालायनो थाखाय जोङो थाइसेल' लाखियो आरो बेबायदि थारमाने सासे मेम्बारा जुदि माने 50 थाखा जुदि होयोबा बिथांनिफ्राय थाइसे नोंथांमोना औौ लाखिनाय जायो 49 फैसा होनाय जायो आरो बेजोंनो माने दायो नोंथांमोना ससाइटि सालायगासिनो दङ आरो जोङो बेजों लोगोसे नोंथांमोना जि गाइखेर प्रडाक्सन खालामनाय बेखौ आरो माबा मोनसे डेभेलप खालामनो थाखाय माबा माबिफोर ट्रेनिंफोर लादों नामा गाइखेर जिथु जेनेबा जोङो सानबाय थादों जोंनियाव दायो मोनसे साइलासनिबो जेनेबा जोङो बेबस्था खालामदों अलरेडि जों नेपियारबो गायखाबाय फैबाय थानाय समाव जिगाबा जिथु बहुत प्रब्लेम जानानै दङ जोंनि थाखाय जों साइलासनिबो ट्रेनिं लानायनि बेबस्था जों खालामदों जों जिथु नेपियारखौ अलरेडि 15 बिगासो गायखानानै दोननाय दङ फैबाय थानाय समाव जोङो जिथु जिगाबनि समस्या जों बेखौ एसेबाबो जेनेबा माबा हागोन रेजें खालामनो हागोन होननानै जों मिजिंथियो ससाइटियाव जोङो सरकारनिफ्राय जोङो मोनद्रायैबो नङा जोङो गारि गंसे मोनदों सापर्टनि थाखाय जोंनि गारिया जेनेबा जोंनो दा फिसाद्रायसो जानानै दङ जोङो दैलि माबा जों सप्ताहिकआव जोङो 80 बेग लाबोनाय जायो जोङो खेबब्रै बिदि रोगानांगौ जायो थ' जोंनि फैबाय थानाय समाव जोङो जिगाब रोगानोबो जोङो ट्रेक्टरनि मोनसे प्रयजन बिराद प्रब्लेम जानानै थायो जोंनियाव एकदम जिगाबा जोंनि बे गारि फिसाजोंथ' जों लाबोनो हाया दा बेनिखायनो जों खावलायो जेनेबा फैबाय थानाय समाव जों गारि गंसे मोनगोन होननानै आरो पनिर बानायनाय मेसिन जोङो बेफोरखौ मोनगोन आरो बयनोबो जेनेबा जोङो गलिनि बेबस्थाखौ जों मोजां खालामनानै लानो हायाखै सोरनाबा गलिनि थाखायनो जोङो मोसौखौ खोमाना लानांगौ जायो आरो फारसेथिं इन्सुरेन्स जिथु केटेल इन्सुरेन्स गैयाबा जोंहा बिराद जों रिक्सआवसो जोङो दायो मोसौ फिसिगासिनो दङ केटेल इन्सुरेन्स थायोबा जों एसेबाबो जेनेबा जोंनियाव बेक सापर्ट दं होननानै जों साननानै मोनसे माने गोरा जायो आरो जोङो दा जोंनियाव एकदम जोंनि निजानिफ्रायनो जों माबा खालामनानै जों बायो ओमफ्राय इन्सुरेन्सबो गैया माबा मोनसे जायोबा जोंनो खहाखौ जों माबाजोबनांगौ जायो बेनिखायनो जों ससाइटि सालायनायाव जोङो किसुमान बिराद उसुबिदायाव गोलैनाय जायो आरो जों नुबाय दिनै नोंथांमोननि गाइखेर प्रडाक्सना बिराद मोजां आरो बे प्रडाक्सनाव खालि नोंथांमोना उदालगुरि टाउनावल' बेखौ माने साप्लाय होनो गोनां जायो जायनि थाखाय दामाबो एसे खम 60 गुवाहाटि बायदियाव जुदि हरनायबा 120 बे मोनगोन आरो दा बेनि थाखाय मिल्क भेन नांगोन दा मिल्क भेनाव माबायदि नोंथांमोना बेबायदि सरकारनिफ्राय आङो गिबियावनो जेनेबा जों सिगांफ्राव जिथु जोंनि गाइखेरा 1200 बारलांबायमोन जोंनिया पार डे थ' बे समाव जोङो पुरबिजों डायरि टाइप खालामदोंमोन ओमफ्राय जोङो किसुमान आरो फिसा फिसौ कम्पानिबो फैदोंमोन जों खिन्थु जोङो पुरबिजों जोङो मोनसे माबा जोङो रायज्लायबाय थादोंमोन थ' जोङो सानदों माने बिटिसिआनो मोनसे ब्रेन्ड हिसाबै खुलियोबा जों बिटिसिआवनो हरनो राजि आरो फैबाय थानाय समाव जोंनि गाइखेरा जिथु बांखागोन जोंनि गामिखौ मोनसे रल मोनसे लानानै जाहाथे बेदि मुभमेन्ट आरो मिल्क मिसननि आन्दारावनो बेलेग डिस्ट्रिक्टफ्रावबो जुदि खालामोबा जोंनि जेनेबा मोनसे जों जिथु मालायनो हरस्लायस्लाय जोंनि बिटिआरावनो जों मोनसे ब्रेन्ड खालामनानै जों मोनसे फाननो हायो नामा जों बेखौ सानबाय थायो आरो जों माजे माजे रायज्लायबायबो थाखायो आरो मिटिंबो जों सावरायबाय थायो आरो जोंनि मोनसे जिथु बे डायरिया सेन्ट्रेल सिलेक्सन जानानै दङ आरो जोंनिया नैबेयाव डिस्ट्रिक्ट कपारेटिभ डेभेलपमेन्ट कमिटियावबो जोंनिया हाबनानै नै दाखालि बावैसो हाबदों थ' बेफोरखौ जोङो सम सम डिसिफोरजों रायज्लायबाय थायो आरो जोङो जेनेबा जिथु जोंनियाव दाखालि बावैबो प्रमद बर' सारनि OSD फैदोंमोन बेयावबो आङो माखासे नैबे जिथु जोंनि बिटिआरानो मोनसे ब्रेन्ड खुलिनो हायो नामा जों बेखौ सावरायबाय थादों आरो खाथि खालानियाबो जोंनियाव गाइखेरखौ होफैनो नागिरो खिन्थु जोङो लाखिनो हाया जेनेबा मार्केटनिबो खोथा थायो
बेनि थाखायनो जोङो दिनैसिम जेनेबा बाहेरा मानसिनि बा बाहेरा जोंनि ससाइटिनि अनगा जों गाइखेरखौ दिनैसिम लाखिनाय जायाखै।